Bisa. Nonton dia je boleh kamu lah. Yang kasih logo नोंथांमोननिसिम जय हिन्द आं दिनै क'क्राझाराव शुटिंआव दं बेनिफ्राय नै सेंग्राफोरनि बाइकआनो नायलाय हेन्डेला ओरै थायो फाग्ला देखायनि र' आग्ला बाइकनि हेन्डेलाबो बिदि जायो हे भगत ब्रेकखौ बोरै हमगोन नै सेंग्राफोरनि बाइकआनो माबायदि जायो नै आरो नैखौ नाय नै नाम्बार प्लेटबो गैबावा बिदि सालायो सेंग्राफोरा नै नाम्बार प्लेट होननायानो गैखाया माने बाइकआनो ओमफ्राय नै सिलेन्सारफोरखौ नाय नै भगबान साबि हरलाय बेफोरखौ बाहाय बबेथिं सोयो साबिखौलाय थावनिसो नामा रोंलाय लाङाल' नों साउन्डखौलाय बोरैलाय खबर बेयाव दानि सेंग्राफोरनि बाइक गारि भगबान खुलुमनांगोनलै फंबायमोनखौ मा बाइक बानायना लायो ओमफ्राय नामा नायदो मोजां सालायनांगोन बेखौ फरायलाय हादा नामा होयो नामा फरायलाय औ बेखौ फरायलाय टपसो पाटगावनि टपसो पाटगाव नामा बाइकआ टपसो पाटगावनि आग्ला नमस्कारलै दानि सेंग्राफोर गानो नंला जाबाय दे रोंगोदासो देलाय आरो जोंलाय साइथिं जोंलाय ओरै होलाय नोङो बेसो नांबायसो बरिया दे आइदोस' ना मुसुना उसु गेलेग्रा दिनै गेलेनो हेल' दे गेले सादो नामा सादो Kalah. लोगोफोरखौ नाय लासैनो नै माबायदि देखायलाङो एबारसो लासै फरायदो बिदिनाव आङो दा क'क्राझार फ्लाइअभार सायाव दंफैयो माने आङो 4 घन्टानिफ्राय दङ ओरैबायदि सिमां फिसा देखायो बबेनि गथ'फोर आं मिन्थिया ना क'क्राझारनिनो लकेल ना गुबुननिफ्राय फरायनो थाफैनाय बिसोरनि बाइकखौ नायोब्ला गावबा गावनि बिमा बिफाया मिन्थिखागोन बिसोरनि बाइकनि स्टाइलाबो आलादाखा उनथिं मायबा मायबि गैलाया बेनिफ्राय बैसोरनि गथ'फोरा ओरैबायदि सिमां फिसा देखायदों माने सानै गथ'आथ' नन स्टप देखायगासिनो दङ 8 बारसो जाबाय ओमफ्राय दासो लेटेस्ट सासे आदा बयक मानसिनियाव नांबायमोन गावसोरथ' थैबायमोन आरो गुबुनाबो थैबायमोन आङो नाम लानानै बुंला बबेनि बेफोर गथ'आ आरो नोंसोर नुबाय ना फंबायमोन सैथो नंगौना नङा नंगौना दा आं क'क्राझारनि होनना बुङा नाथाय फ्लाइअभाराव क'क्राझार नाथाय बबेनि गथ'फोर मोनथिया बिफाया एसे दायथ' लानाया गाहाम फिसानि गारिखौ नायनानै सिनायो सोरनि फिसाया माबायदि सलायो बिसोरनि गारिया मोजां नंखाया माने बिरगासिनो दङ थैयां माने जोंनि मेगन सिगाङावनो थैनो एसेल' बाखि बहुत आसरित आरो बेफोरबायदि जाना फंबायमोन दा आंनि दा नै जा शुटिं शर्ट मुभि बेबो बे काहानियानो नाथाय स्पटआव नुगासिनो दङ आं जोबोर बोरैबा मोनदों गिनाय मोनलाय लांबाय आरो ना गथ'फोरखौ नुनानै माने मेगन सिगाङावनो थैयां जागासिनो दङ आसरित बेफोरबायदि जानाङा फंबायमोन उनावबो बेफोरबायदि जानाङा बेजोबो ट्रेन खुन्दाय लायनोसै खोमा बेजोबो ट्रेन अहो ड्रन
ड्र'ना रेडि थानायबा जा हिट जागौमोन शुटिंआ वाव ड्र'ना रेडि थानांगौमोनलै अहै वाव सलिड जागौमोनलै ड्र'ना रेडियाव गैया आयै ड्र'ना रेडियाव थानायमोनब्ला सलिड जागौमोन बोरै मोनखो आंबो साबसिन सानदों मोजां मोनमारदों खस्थ' मोनदों जानांगौ हिट जानांगौ होमबा हिट जानांगौ खस्थ' मोनबाय खस्थ'आथ' मोननाया मोनबाय मानो थाखाय होनबा जोङो बानायनाया मोजां खस्थ' मोनबाय मोनदों खस्थ' मोनदों बे खस्थ' नङा आरो गिदिर फिल्म बानायनो दंबायो बेलाय मा जेबो नङा ना खस्थ' मोनबाय खस्थ' मोनदों फंबाय खस्थ' मोनाखै ना खस्थ' मोनदों मोनाखैलै आदा नर्मालसो बेबायदिया माबाय ड्राग्स पार्टिनि ड्राग्स पार्टिनि जोबनायनि बे जाहैबाय जोंनि ड्राग्स मिडिया फ्राबाव ड्राग्स जानानै गासिबो नै खनसे ड्राग्स बानायबाय थानानै खालामनानै जै नोंसोर 1 2 3 मोजां जोब्बाय बोथोराबो ओरैबायदि सापर्ट होदों भगबाना ओरैबायदि साथ होदों ना भगबाना आंजों दंखायो बिदिनोसै नालाय आंजों सापर्ट होदों जों लाखि मानसिया लाखि मानसि